खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी अरां बियाब बाथौ गौथुम खुलुमबाय गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दिनै गोथार सानाव दिनै अरां बियाब बाथौ गौथुमनि नाजानायजों मोनसे समायना रमायना मोनसे थानसालिखौ दिनै बेखेवनो मोननानै गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला दिनै बर'नि गुबै बाथौ धोरोम आरो बे थानसालिफोरखौ गामि बियाब जिल्ला आरो आसामनि बायजोआवबो बेबायदि थानसालिफोरखौ लुफुंगासिनो दङ। नाथाय बेनो जोंनि साबायखर बावथारनांगोन। मानो होनब्ला अरां बियाबनि सिङाव गं 24 गामिफोर दङ। बिथांमोननि थाइसे थाइनै खांथुमनानै दिनै मोनसे नाजानायनि फिथाइया दिनै आबुं महर मोनदों आरो बेखौ आं दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि महरै दिनै बेखौनो मोननानै गोजोननाय मोनदों। साबायखर बावनांगोन दिनै लुफुं आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ, बियाबनि बिबानगिरि बिथांमोनखौ आरो उदालगुरि जिल्लानि जिखिनि सुबुरुन बिथोनजों बिथांमोना दिनै समायना बाथौ थानसालिखौ लुफुंनो हादों। आरो जोङो दिनै बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव बे लामा सेरजों जोंनि नुनाय जोंमा मागा बेबायदि थानसालिफोरखौ लुफुंनो हानाया जोंनि थाखाय जोबोरैनो साबायखर बावथावना। आरो बेबायदि लामा सेरजों गोबां जायगाफोर दङ। बेखौनो दुलाराय बाथौ गौथुमाबो नायबिजिरगासिनो दङ जे लामा सेराव बहाबा हा दंब्ला जोंनि समायना थानसालिफोरखौ जाहाथे बे लामाजों थाङोब्ला दसे सम जिरायलांनो हानाय, दसे सम जोङो बोराइ बाथौनि सेराव खुलुमलांनो हानाय, दा बेबायदि जोङो परिबेसखौ जोङो बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव बर' समाजनि गेजेराव जोङो खालामनानै लानो हायोब्ला आरो बेखौनो दुलाराय बाथौ गौथुमा नाजाबोगासिनो दङ। आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ जों नाजादों, खावलायदों। गामि गामि ओनसोलफोरावबो जोङो आसनिफोरखौ मोननो हानाय, जोङो धोरोम सिबिनायाव दिनै जोङो बबेबा जायगायाव जोङो दिनै मोजाङै गोसो गोथारै जों आर'ज खालामनो हानाय परिबेस गैयामोन। दिनै लासै लासै बियो मोनसे सोलायनाय फैदों, जाफुंसारदों। जोङो बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर बावनांगोन। इन्डिजिनियास ट्राइबेल फेथ एन्ड कालचार डिपार्टमेन्टनिफ्राय गोबां राङारि अनसुंथाइ होदों आरो बेखौ दिनै गामियारि आरो बियाब जिल्लाफोराव मोनफुंनो हादों। आरो बे मोनफुंनो जायफोरा मोनाखै बिथांमोनाबो प्रसेसआव दङ, लासै लासै मोनफुंगोन। आरो बेनिखायनो जों आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ दिनैनि समाव साबायखर बावनांगोन। जोङो दिनै बर'नि गुबै बाथौ धोरोमखौ जोङो फोसाबनाय, फोगोमनाय, फेहेरनायनि गेजेरजों जों खामानि मावनो आवगायबोदों। आरो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरि महरै जों बिबान रुजुनानै खामानि मावलांनो मोनदों। धोरोमनि नैबे समाव जोङो खामानि मावनो मोननाया जोङो जोबोरै खाफाल गोनां। बेनिखायनो गासै जोंनि बाथौ सिबियारि आरो बर' समाजनिसिम जों मोनसे गोथार मोनसे मेसेजखौ जों दैथायहरदों। जों बाथौ धोरोमखौ जोङो गेवलांसार खालामनांगौब्ला जोङो साफ्रोमबो अननाय गोसो, निमाहानि गोसोजों आवगायबोनांगोन। आरो बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गोसो गोथारै खावलायदों। आरो बेबायदि समायना थानसालिफोरा जाहाथे जोंनि नोजोराव आरो दिनै बर' समाजनि नोजोराव आरो बाथौ सिबियारिफोरनि नोजोराव अरायसम गोग्लैबाय थागोन। जों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बियाब आफाद आरो जिल्ला आफाद आरो दिनै बे लुफुं आफादखौ साबायखर बावहरदों। दिनै गोजोन्थों। गमामायैनो जोङो बांसिनानो जोङो सरकारनि खाथियाव जों आसा खालामबाय थायो। नाथाय जोङो नाजायोब्ला जे थानसालिखौ लुफुंनो हायो। नैबेबो दिनै उरां बियाब बाथौ गौथुमनि जे बे गाहाय बाथौ थानसालिया बेबो जोंनि नेरसोन। मानो होनबा जोङो नाजानायनि नैबे फिथाइ। जोङो दिनै सरकारा दिनै मालाबा होनोबो हायो, मालाबा होनोबो हाया। नाथाय जोङो बिदि होननानै जोंनि सिबिसालिफोरखौ, जोंनि थानसालिफोरखौ जे जोङो थाइसे थाइनै खांथुमनानै सोरबा जोंनि गेजेरावनो डनेसन होनाय दङ, बेफोरखौ जोङो गाव गावनो बावसोमनानै जुदि आवगायबोयोब्ला जोङो थानसालिखौ जोङो सरकारनि राङारि अनसुंथाइ नांलायालासे जोङो थानसालिखौ लुफुंनो हायो। नैबेनो फोरमान। जों बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमा खावलायदों। जोङो दिनै बोसोराव जोङो मोनसे थि खालामनानै लानांगोन जोंनि थानसालिफोराव गोथार बाथौ सानाव जाहाथे न'खराव थाइसे थाइनै दोनथुमनानै गोथार बाथौ सानखालि जोङो बे गाहाय बाथौ थानसालियाव जिल्लायानो जा, बियाबानो जा, गामि आफादानो जा, बे समाव जुदि जोङो थाखा फैसाखौ ज' होफैलायोब्ला जेरैबायदि सोरबा जोङो गय दङ, माइ दङ, दाउ दङ फाननाय जोङो हायो। साफायाव जोङो बोसोराव जों 500 थाखा होनो हायो, 100 थाखा होनो हायो।
बेफोरखौनो जुदि थानसालियाव जुदि होफैयोब्ला जोङो जोंनि साननाय बायदि जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा साननाय बायदि जोङो मा जोङो बे थानसालिफोरखौ लुफुंनो हागोन। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायदों दिनै अरां बियाबनि बाथौ थानसालिनि जाबायदि नांस्थाबनानै नाजानायनि गेजेरजों दिनै आबुं महर होनो हानाया दिनै सरकारि थाइसेबो राङारि अनसुंथाइ मोनालासिनो दिनै आबुं महर होनो हानाया दिनै सारा बर' समाजनि थाखाय आरो बाथौ सिबियारिफोरनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावथावना आरो बेबायदिनो हाबाफारिखौ जोङो साफ्रोमबो जोङो बाथौ सिबियारि हिसाबै जों बेखौ दायित्व पालन खालामनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायबाय। गोजोन्थों। दा मोनसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे दिनै धोरोमनि सांग्रांथि लाबोनायाव उदालगुरि जिल्ला हिसाबैबो मोनसे जोंनि बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव मोनसे खुखिया मोनसे मुं दंखायो। मानो होनबा बिथांमोननि जिल्लानि गेजेरजों गोबां दिनै धोरोमनि थाखाय संग्राम खालामफिननो गोनां जादों। बर'नि गुबै बाथौ धोरोमखौ फोजाखांनो थाखाय फोसाबनो थाखाय फेहेरनो थाखाय दिनै बिथांमोना नाजादों आरो दिनै उरां बियाबनि गेजेराव जे साननै सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लादों आरो रायजो राजाफोरनि गेजेराव बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव दिनै मोजां मोनसे मेसेज लाबोनो नाजादों आरो मेसेज होनो नाजादों आरो बेवहाय दिनै जिल्ला आफाद गामि आफाद बेहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनांगोन आरो जोंनि सारा बुहुमाव थानाय बाथौ सिबियारि बर' हारिनि थाखाय मोनसे सांग्रांथि लाबोगोन। दिनै फोथायनाय दङ, दिनै फोथायनायनि गेजेरजों दिनै बाथौ धोरोमखौ सारा मुलुगाव गायसननो थाखाय दिनै नाजादों आरो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो थांनाय एबसुनि कनफारेन्सआव गोबां बाथ्रा बाथौ धोरोमनि थाखाय बुंलांदों। नेसनेल लेभेलाव दिनै बाथौ सानखौ बन्द मोननायनि बाथौ जि मोननांगौनि आरो मुलुगनां खालामनांगौनि थाखाय जोङो मानाव गेदेर भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जों साबायखर बावनांगोन। दिनैनि समाव बिथाङा थांनाय बोसोराव थेलामायाव बाहागो लानायनि उननिफ्राय बाथौनि सायाव स्टाडि खालामदों, बाथौ धोरोमनि सायाव स्टाडि खालामदों। गमामायैनो बर' हारिनि गेजेराव बाथौ धोरोमनि गेजेरजों राव हारिमु सोलोंथाइ आसार खान्थि बे गासैखौ लाफानानै खामानि मावलांगोन आरो गेरेमसा बर' माहारि दाफुंनायाव आरो धोरोमखौ गोसारलांहोनायाव बाथौ धोरोमनि गेजेरजों जे बर' हारिया थांगोन बेयो दिनै बे बाथ्राखौनो फोरमायथि होलांदों भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा आरो बिथांखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनलड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बिनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।